Hamai, dia tu berakom. Laporan ibu Fidi. Ojo dalam jamaah bola pilih. Mungkin kami ini Surabaya. Apa ya bola? Mungkin kami ini pun kemarin. Orang sini dong kemarin bola yang panai. Sini sar. Program pagi ni. Baca kata bola yang panai sini borong besar. Bunyi panai sini borong benang tidak mati ya. Sini presiden saya panai. Bola Rapanas patah tiga mati ya. Sini sar. Bola yang panai. Sini bukan monorani Jamatia, Sobita. Mulai apa nih bukan monorani Jamatia. Sini Jamatia, kalau kami ini nabalas sini Jamatia, boleh. Keteng program, bagaimana program ini disingkat jeng Maharaja, jadi sini next generation no, teman message soalnya naik, amunnya jeng syarat terperau kopi nih bagaimana nurun jaga besok aja. Last time jeng orang jaga jeng coba kali lagi gomti nih ingui. Udaipuro, neroni orang yang bukan participant kayak especially sini beriro. Sini ha honjak mana sih, mana ha sih honjak. Amani ha honjak beli Tripura ha, mana amani ha. Nggak je jati je dop ha, bus kang agog nani hingke beriro ni participation kere hingke, o jati engkau orang Oslo nai. Hani bangun sini Maharaja nai beriro nom bus kang agog wani bagai. Beriro nom bus kang agaw roma keci o jati o dopa unuting nai bus kang agaw imanai boni generation hawai penai. Tini beriro si ungklau Oslo jah hingke o jati teje sepeda bus kang agaw maya. Hani bangun cini Maharaja nai beriro nom bus kang agaw rowi cini jati no kusukar wani bagai. Tini cing keteng bang mani cini culture cini tradition cini cinema Bona jeng bus kang agor wani bagasi. Tini eksomo yo agor to lawa reginai kangoi, thang khangkel insal khajau lati rozau. Udaipuro reginai kangoi thang rai yang ha. Eksomo yo. Mahake movement khaite, orang jaga ni ta musenai. Orinai ro kanglai mani tabo jeng take fashionable hake joto nunu ha. Even 1-0 pojonto tabo reginai kamai ha hake. Dia seng o jarawo modern ni jogwo seng cini keteng bagai cini rinai risano seng tebu bus kanggo promote kaina ni bagai lu titi edisi bai sak sare seng o ya preseu seng nayo cini bokuk rok cini buma rok bus kang agau tu cini buma rok bus kang agau ke boni besar rok unoti nai omo seng bisas kayu nero joto ni ciu je beri rok Tansa ungui bus kang agok kahike sini jati bus kang agok nai. Tini seng omono nu wansok thai tabok je sini bubagra nai meni seng o present o at present seng je situation no face khai ma tong rega tangai ma tong bini level mang lai yu nini huwa samung ma khai lai yu omoni yang ni yong ni hingke seng economically develop ungni nang nai. Economically develop ungke si seng sini besar no kaha शिक्षा व्यवस्था खाइमानाय लेखा फोरोंमानाय टाउन रहौय नगे बनि बांगै जों थानसा के मोमेन्ट खाइनि नांगौ थानसा अंनानि बागै बोरैगावनि चाटियाव मोंब्लै नांगौ नों जतनो सिबो जे थानसानि फान बाहायबो कयेक दिन आगेनि रनो खोना ससियेल मिडियानि बिसिंतै कलेज बोरै मासा फाइमानि न वाजै दो बाहायके गारि बिसिङो इनसाव खाइखानि नमो खाइखा Boni pore sini YTF TWF Agartala West PS ni thani PS wo jidi entry khaimani pore teni dino hokte ronga 4 বছর 5 বছর আগে ফিরব নাই गोबां मानसिनि अरं महारानि आमसाय बाहाय गतना हा अनजि सिनि सामु तांनाय रबाय अर जागा रंफोर जागै थानाव
केस खालामनि कुनो एक्शन ना जाया और जागाबो गोबां मान गथ नांजा चिनि किलावबो गोबां मान गथ नांजा इभेन और उदयपुरावबो गोबां मान गथ नांजा एफआईआर नि थांग हा हिंखे ओ दारका बाबू बायनो नारक जायो हासि किन्तु ताबो जों चिनि बुबाग्रा फाइमानि यागुलो कॉन्फिडेंस बारेबो ताबो दले चिनि तिप्रा जोंनो दले आगतलाव उदयपुराव चिनि बोरिनो दले खायनि दे लगे लगे नो रंजानो हायसि पुलिस बा आ पुलिस बो एफआईआर नाया रखे तंग्रालिया हायसि उन बाके पसिबल उनबा चिनि बिसिङावबो जों कॉन्फिडेंस बारेला हा आर जों थानसा जों यूनिटी चिनि फान करा नगै प्रशासनबो ताबो माकिरिला हा हायसि सुजाक सीपीएम ने आमलो उंथों इवेन बीजेपी आईपीएफ ति कुइलानि व उंथों केस रोदि थानाव आर और जागा फाइ साफायजानाय चिनि नेताराव न साफायनाय उमन चिनि पार्टीनि बदनाम नाय हिनि साफायजानाय पार्टी बायते मालायना देना तंबा निनि बसाजो रंफ्रेजा मानि जागा सीपीएम ने आमलो तो जों नुखा चिनि अरनि एम बुं थांजा बरनि आमलो जों नुखा हायसि जे बसाजो रंफ्रेजागै आं सीपीएम खाय होनै मोनसा कक साराया इवेन सीपीएम नि नेत्री कल्पना जमातिया यं खाजुरनि बरनि एरियानि विशाखापत्तनम मवत लांगै नेत्रीसी आरो रंफ्रेबो कटक सलरै बुथापाय जाखा बन बसाय मोनसा सारालिया हायसि मांबोते चेयरमैन रय जागै नों तंसरि चिनि पार्टी बदनाम नै हनै सिरिं पाइ पे हायसि ताबो खायनाय दि हायसि चिनि बुबाग्रानि नेतृत्वे तिप्रामो थातंसाक जोंनो खायनाय दि हायसि जतनो ताबोके बासालायला हायसि सुदु ताबो चिनि तिप्रावो सिमिया नेशनल इंटरनेशनल लेवल तिप्रामो था चिनि वाईटीएफ टीडब्ल्यूएफ नो बैजतो चिनि हा इंगे ओमो फा ओ फानो जों बोसकां आगौरै तलां माहाके चिनि जतो प्रॉब्लम सॉल्व नै हायसि जे ताबो प्रॉब्लम तो मनि थुम सॉल्व नै सॉल्यूशननि लामा जों मानायसिनाय आं तानि मानायसिनाय सामानि के हायसि एग्जांपल ताबो निरने अरो पाराव तो राबार कायनि दंगो राबार काय थांगे 7-8 बोसोर मा दंगो जतो सिबो नों काहा फसल नानि बागै नोंनि परिवार नो सुनानानि बागै नों 7-8 बोसोर मानायसिनाय राबार कायमनि यागुलो राबार कायमनि परे नों बनो मा तांनाय मा हगनाय निनि जतनो मा खायनाय बिथि मारनाय उलो राबार मानि प्रसesi टेपा नावे टेपिं खायसि मा कारियो गे अमले चिनि जातनि भविष्यत सुनावनि दिनि तिप्रामो था 5 बोसोर सिकायखो आरो सि उनको अंलिया हि ओ 35 बोसोर शासन खायनि सि सुं तो हा तिप्रामो था 500 तिप्रालन ताव बंगिया हि साइतों आरो नोनि सीपीएम नि 35 बोसोर नोले तमा तबो खाबार नोले तमा साखा ताबक जों साइतों सरकारो तंगो तै पर्यन्त चिनि तिप्रासानि अधिकारनि बागै चिंसरि खावै दिनि महारानी आमचाय बसाव गामारियाव बसाव लामाव बसाव निनि आगतला बसानाय एसेम्बली बिसिङाव बचन सानाय चिनि मन्दिराव साइतों जे रोमान स्क्रिप्टनि बागै आगे हिके सीपीएम नि नेताराव बा ते बादबाकी मंत्री जे नै हिके सारा ग्यां पै आमा मन्त्रीबो तंगो जों सरकारो तंगो जों सारा ग्याहि रोमान स्क्रिप्टनि कक जों चिनि कक बाय सुयवानि परिवानि जों मुसुबो आनि बोसारना हाके परिरदि हि पर्यन्त एसेम्बलीआव सारा गैयाफो आगेनि पार्टीनि सरकार हिके चिनले साइतों बायले जतो एमएलए साइतों मंत्री साइतों हिके बरो फेलायखा बोबाग्रानि पार्टी बाय बैनि पार्टी बरो फेलाय निराव बुरिरावबो जतनो सानि नांनाय हायसि फेलाय मानि हिके और जागावो दफानि बांगै कक साथायो श्री तंगया साबु नेतै सिनियो सामनि पाक्सा नंगिया माया हि सानाय न जों मा सोनाय हायसि तिप्रासानि 125 अमेंडमेंट बेनिफिट नै जावमनो खायदि हि सामाव बोले बिरोधी दल नेतासि तारपरेबो चिनि तिप्रासानि बांगो हिके कक साराया तानि हिके सीपीएम नि जे नेता तंनाय बनि अनुमोदन माया इंगे जों अरनो बरनो सोंथाय जे गामारि आमचायाव फायनाय महारानी आमचाय फायनाय फायखा हिके बरनो मा सोंनाय निराव जे तिप्रामो था न मोंसा खायमे हि होयतंगु निराव कि तमा कक साखा नराव तिप्रासानि बांगै तमा साखा मा सोंनाय हायसि हानि अधिकार जतो सामाव हायसि बीजेपी नि नेताबो सामाव तिप्रामथानि नेताबो सामाव सीपीएम नि नेताबो सामाव कांग्रेस नि नेताबो सामाव कांग्रेस ng पाय हांके सारा yang पाय सीपीएम ng पाय हांके सारा yang पाय बीजेपी ng पाय हांके सारा yang पाय और जागा जों मा बुजिनाय हायसि
और तब बीजेपी ने एमबीसी तंगनाय सीपीएम नि नेता तंगनाय कांग्रेस नि नेता तंगनाय दो सादिबा सिनी बुखुरनो सिनी तामसने बुसारनो भविष्यत सिनावानि बांगै नों जेकुनो एकटा सिनी त्रिपुरासानि अधिकारनि कक सादिबा हानि बांगै जों मा बुजिनाय जे जों यक सावानि लामा हायके एकमात्र बुबाग्रानि बिथिंति त्रिपुरा मथा पार्टीनि आर ओ त्रिपुरा मथानि दाबि ब त्रिपुरा मथासिनि हाया जो त्रिपुरासा कांग्रेस सीपीएम बीजेपी जो तो हाइसी त्रिपुरासा इनकी से हानाय ये ओ कम नो बा जो तो सालायमा ब्ले एक समयो जों नो उचिनि सोसाइटी नो डिवाइड खायनि बागै बरक तमा खायखा सीपीएम नि मेंबर सी लुकु चौधरी साइ तको थांबाय हा चौधरी नो सासि दामरलिया जों फायबै जोंनि सोसाइटी नो राग्रनानि चेष्टा खायखा हदावकरा निनि समाजपति जत राय निनि अमरनो जों अनारियाम रखा अनारियाम रो जोंनि समाज व्यवस्था नो राग्रनानि नायखा कारण बरक जाति बाय जाति दफा बाय दफा जोंनि समाज नो विभेद खायनि नायो ख्रिस्टान बाय हिंदू नो वालायनाय जमातिया बाय रियां नो वालायनाय अमा हायके बरक चेष्टा खाय हानिबानो जोंनि समाज नो बरक दुर्बल खायनि नायो जोंनि बुबाग्रा जोंनि समाज नो राग्रनानि बागै चेष्टा खायखा हानिबां जों सन्मान रखा एडिसिनि सुदो अमक खतों बागमानि सिमि प्रोग्राम या निरो लेखाय नाय दि हायसि ऑटो 600 ऑटो वाइसे बाय बबु आरो त्रिपुरा मथा सिमिया 600 600टा ऑटो आगे सीपीएम रो एडिसिनो बसु बसर चालकखा 30 बसर चालकखा 30 बसर बरक 600टा दे ऑटो रो माखासों दि हायसि जों 4 बसर नो रहा हायसि अमा हायके सि कंपेयर खायके खायदि हायसि त्रिपुरा मथा मुसा खायनाया हाय हनि ताहदि 4 बसर बरक बसु खायका 30 बसर बरक बसु खायका बनिस नायदि आगे बरक ऑटो रो माने लाइसेंस गोनां लाइसेंस नावै मारनाय बरक नो रां मारनाय गेरेन्टर हनके मास्टार चाकरि खायजा मांगनाय बा पुलिस चाकरि खायजा मांगनाय जों त्रिपुरा मथा फाय महाराष्ट्रनि नेतृत्वे 600टा ऑटो रो माने त्रिपुरा मथा खायनि नांगिया যত বেকার যুবক যত নে অ্যাপ্লাই খাই না যত নে মাহা হাইছি নিরনি মহারানি আমসায়ও বু মাহা নাই নাই বেদে হারি অরম মানাय बिथिङाव बीजेपी बो दङ सीपीएम बो दङ कांग्रेस बो दङ त्रिपुरा मथा बो दङ जों अर कोनो पार्टीनि नेता जों सिलेक्ट खालिया अम इतिहास हाइसी अम नो त्रिपुरासा थानसा जों पार्टी नो तरजा गया हि फुनुमानि प्रमाण नगे ताम हसनाय बर इनकाम बो कहा दङ बरनि बेनिफिट बाहायन खबा ग्रेंटर करिखे मावो निनि लोन इंटरेस्ट बसुबा 6% नों नॉर्मली ना हांके 14% मारो 14 टाका मारनाय 100 टाका पर एनाम तिनि जों 6% बरनि कोनो ते डिजेल दानि नांगिया इलेक्ट्रिक बाइक चार्ज खायदि गाड़ी चालौदि मासेव 35-40 हजार आजै दं नों पारानि बर मोनसे इनकाम करै रां खक्स फारोयावो नों अमहाय व्यवस्था मामानि बसु बेनिफिट नों खानादि बसकाङाव बसुं रफिनाय महाय बे जों अर जागा नायो जे जोंनि बुखुब्र जोंनि दफानो बसकां आगौरै लांवानि बागै निरौ मासातियाव नाय निरौ मासानाय काहा हाया ओ जिनिसा निरौ मासानाय हाची दिनै जोंनि लैंड राइट्स ब्लैक नांगो हानि अधिकार हानि बुमु जों मोबाइल बाजाराव पाइतो बाहायके मोबाइल नि केस मेमोराय होजा अमनि नि हनै आनि नायनि नाय बनि नक थायो जों दं हाइफाननि नक थायनि बुमु गरै निगे बाताबो गैस पाइपलाइन फाइ निरनि फाइले ताबो गैस पाइपलाइन yang digi फाइ हांके और खतिपुरन सा हांके मालिया बाइके मानायबा नि बुमु सिंया नो ओनजीसी फाइने और ब्लास्टिंग खाइफैनाय तार सोङै पेरो फाइनाय खतिपुरन सा नायगे और नि बुमु सिंया बाइके मानायबा खतिपुरन हानि बाङै हानि अधिकार बिलाइखि नांगो अमत्रनो जों चिनि बुखुर निरो जो तो कामिनि बरिरनो मासिरना कारण बरै सिसाकेसि निनि जाति उन्नतिंगु चलारो जेसपा साइतोंनि बरिराव बुसि हांके